long live BPF Zindabad Hagrama Muilani Zindabad Jai BPF Jai Hagrama Muilani Jai Hagrama Muilani Jai Sar dinai Nisima Block आइजो BPF नि सावरायजोब नैबे आइपुवालि पिकनिक स्पटआवहाय लानाय जादों मा फोरमायगोन बिसोरो गावसोरनो दिनै वुमेन BPF हिसाबै निसिमानि बिसोरो पलिसि लानानै बेखौ लादों बेनिफ्राय जोंखौबो लिंहरबाय दा युथआबो दाखालि बेयावनो लादोंमोन आरो BSU जों युथजों BTC इलेक्शना जिहेतु खाथि जाबाय बेनिखायनो बयबो गावबागाव प्रिपारेसन आरो बे निसिमा समष्टिया देरहाखानाय समष्टि आंनो जेन'बा दा मोनसे आरोबाव जे जों देरहानानै जोंनि गोबां खामानि मावबावनांगौ थानाय ब्रिजफोर एग्रिकालचार दिगाव रड्स दिगाव आरो गोबां दिगाव जे खामानि मावबावनांगौ दङ नै बिनि थाखायनो बे बिटिआर गभर्नमेन्टआव जेसेबां जोङो आसा खालामदोंमोन बेबायदि बिथांमोना मावनो हायाखिसै दा बिनिखायनो BPFआ गभर्नमेन्ट दानानै जाहाथे नेक्स्टआव मोजाङै जोंनि निसिमाखौ लुखांनो हायो बिनिखायनो युथआबो BSUआबो आरो वुमेनाबो आरो जोंनि पेरेन्ट बडियाबो आंखौनो आरोबाव खनसेबाव इलेक्शन गेलेनानै गोजौनिफ्रायबो सेन्ट्रेलनिफ्राय आंखौनो डिक्लेयार होथ'वाखैब्लाबो आंखौनो इंगित हरबाय आरो जोंनाव खुनु माबा मोनसे गावजों गाव पार्टियाव बोराबलायनाय जोंनाव जेबो गैया बयबो ज'ज'यैनो जोङो पलिसि लानानै आवगायफिननो थाखाय देरहानो थाखाय जोङो आवगायबाय आरो आंहाबो मोनसे सिमां दङ जे गोबाव सम आङो एबसुनिफ्राय खामानि मावबोनानै बै समाव गोबां जारिमिन थांबाय गावजों गावनो नांलाय खमलाय साहाजों NDP खोलाजों BLT गेजेराव आङो बै समाव एबसु प्रेसिडेन्ट जानानै खामानि मावबोदों गोबां जेंना जेंसिखौ सुस्रांबोदों जिबनाव भय जादों दा जोंनि लक्ष्यआनो जाहैबाय दा निसिमाया गोबां बेकवार्ड जागामोन दा BTCनि गेजेरजों जोङो नैबे आइपुवालि ब्रिजखौ मोन्दों बेनिफ्राय हरै रौमारिजों हाग्रामा ब्रिजखौ जोङो मोनबाय आरो बेबायदि गोबां खामानि मावबावनांगौ गोबां दिगाव गोबां डिपार्टमेन्टआ गोबां सेक्टराव जोंहा खामानि मावबावनांगौ दंखाय बिथाङा एक्सपिरियेन्स आरो नैबेयाव गभर्नमेन्ट गैयाब्लाबो दिनै गाबथाबाय गुबुन पार्टियाव थाङाखिसै बेखौ जोंनि पाब्लिकफ्रा बयबो मोजां मोनदों आरो थाङै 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 नै BTCनि इलेक्शना दरजा सौबाय फैसिगोनानो चिफ मिनिस्टार मानगोनां चिफ मिनिस्टार बुंनाय बादिब्लाथ' दुर्गा फुजानि सिगां सिगां सेप्तेम्बर बिदि जुदि जायोब्ला 15 आगस्टनि उनावनो कड अफ कन्डाक्ट नांगोन आरो आसा खालामदों आरो आङो रायजो राजाफोरखौ जोंनि निसिमानि रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो आङो खोनादों जे गोबां सोनाबजों सानजाजों जेरैबो गासैबो माने BPFनि मोनसे ढौआ फैबाय जोंबो हाबजेनबाय निसिमायाव खामानि मावजेनबाय चिरां डिस्ट्रिक्टआवबो जोंहा मोजां आंनो आफादगिरिखा जोङो चिरां डिस्ट्रिक्टआवबो 7थायाव जेसेबां हायो एसेबां थांनाय बारावथ' जोङो मोनबा लाबोनो हादोंमोन दा बिदिनो मोनबाखौ इनटेक्ट नङाब्ला बिनि बारा जोङो लाबोनो थाखाय जोङो सेस्था खालामदों बेबायदिखौ नायोब्ला केलकुलेसनखौ नायोब्ला गासै माबाफोरखौ नायोब्ला पाब्लिकनि जिनाखि रेसपन्स होनाय बेखौ नायोब्लाथ' हाग्रामा सारा निश्चय शिफ्ट जागोन आरो BPFआ गभर्नमेन्ट दागोन उइदाउट एलायन्स गभर्नमेन्ट दानो हागोन बायदिखौ बिदि नुदों दा उनाव मा जायो बेखौनो नुबाय थादों आरो आंहाबो मोनसे निसिमायाव गोबां खामानि मावबावनांगौनि आद्रा खामानिखौ मावफुंबावनायनि आंहा सिमां दङ दा बेवहाय आङो निसिमानि मानगोनां बिमा बिफा बिदा फंबाय रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों आखाइ खबजबनानै आङो खावलायदों जाहाथे बिथांमोना BPFआव नांगौलाव आंनो फैगौ BTC बिसायख'थियाव जाहाथे भट होयो बेखौ आङो खावलायदों आरो बेबायदिनो जोंनि यांस्टारफोर युथफोर स्टुडेन्टफोर अलरेडि बिसोरो डिसिसन लाबाय जोंनि युथआ डिसिसन लाबाय जोंनि वुमेन BPF आइजो BPF बिथांमोनाबो दिनै गिदिर गिदिर आलासिफोर फैदों बिथांमोनाबो आंनि जानानै खामानि मावनो थाखाय बेयाव मोनसे वार्कार मिट हिसाबै लादों आरो साक्सेस जागोन आरो बिथांमोना फिल्डआव हाबसिगोन दा आङो बयखौबो साबायखर होबाय दा बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबबाय